दासान्दि मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय गिख्रंथाव जाथायफोरा जाफ्लेगासिनो। दिनै बाक्सा जिल्लानि भांग्रिकुसियाव 2006 मायथाइनि हा मोनथाय आयेनखौ लानानै सावरायनाय जथुम लानाय जादों। बेबादिनो बे सावराय जथुमाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जाबाय थानाय गिख्रंथाव जाथायनि रावाबो बेरखाङो। बाक्सा जिल्लानि DFO PK ब्रह्मआ बे हाबाफारियावनो बाहागो लानानै जायगा जायगा एन्टि डिफेडेशन स्क्वाड बानायनाय बाथ्राखौ फोरमायो आरो 25 किल'मिटार जायगाफोराव सलार फेन्सिंनि राहा खालामना होनो BTR सोरखारनो प्रप'जल हरनाय बाथ्राखौबो फोरमायो। लोगोसे हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनो आयेन बादियै हानि मोनथायखौ होनो नायबिजिरनाय खामानिया सोलिबाय थानाय बाथ्राखौबो फोरमायो। नंगौ, जोंना बे जेंनाया दा सोलिगासिनो दं। मैदेर मानसिनि गेजेराव जेनाखि जाथाय जानाय बियो खमायनो नागारै एसे बारायनानै थांगासिनो दङ। बेनि जाहोना जों गोबांखौनो बुंनो हायो। मोनसेया जाहैबाय मैदेरनि पपुलेसना बारायदों आरो बिसिनि थाग्रा जायगाखौ जोङो लासै लासैहाय खमायनानै लाबोदों। बिसिनि थाग्राया खमायलांबाय। ओमफ्राय बेराफारसे बिसिनि जेनाखि पपुलेसन बे बारायबाय। दा थानाय जानाय अभाबाव बिसोरो गामि ओनसोलाव ओंखारनो बाध्य जायो। जिहेतु जों सुबुङानो बिसिनि एरियाखौ दखल खालामबाय, दा बिसोर जोंनि एरियायाव फैनानै बे जानाय आदारनि थाखाय बिसोरो उपद्रबखौ खालामफैयो। दा बे समावनो मानसि आरो सुबुंनि गेजेराव बे क्लेशआ जायो। दा बेफोर क्लेशखौ जों होबथानो थाखाय जोङो जायगा जायगा एन्टि डिफेडेशन स्क्वाड होननायबो जों बाहाय गठन खालामना होदों। खिन्थु बे साफिसियेन्ट नङा, खारन जोंहाबो डिपार्टमेन्टआ बे रोखोम मावथिफोर गैया। जोङो रायजोजों लोगो जानानैनो होबथानाय आरिनाय होहरनाय टर्च लाइट फटका बेफोरखौ गावनानै बे बेबस्थाखौ लागासिनो दं। बे साफिसियेन्ट नङा। दा एकदम पारमानेन्ट सलिउसन होननानै बुङोब्ला जों नागिरनो थाङोब्ला नैबे समाव जोङो बे सलार फेन्सिं होननायखौ जों मोनदों। दा बियो गथै वार्ल्डआवनो जेराव जेरावनाखि मैदेर अर्थात इलिफेन्ट फ्रन्ट एरिया होनना बुङो, बे एरियाफ्राव बे सलार फेन्सिंखौ लागायनाय जादों। दा बे जिनिसखौबो जोङो भारत हादराव आसामाव जोंनि BTR आवबो जों बेखौ लागायनायनि थाखाय जों सेस्था खालामगासिनो दं। अलरेडि जोंनि बाक्सायाव जोंहा दा 9 किल'मिटार दंखायो आरो फैगोनाव जोङो 25 किल'मिटारनि थाखाय मोनसे प्रप'जाल होनाय जादों BTR गभर्नमेन्टआव। दा 11 किल'मिटारखौ फार्स्ट फेज हिसाबै मोननायाव दा दङ। दा नैबे रिसेन्टलि जों बेखौ हयथ' मोनगोन आरो 11 किल'मिटारखौ जों बबेहाय रासिन मैदेरनि उपद्रबा दङ जों बाहाय होनायनि थाखाय जोङो बेखौ थागथियारि खालामदों आरो। जि हाया 2005 सननि 13 डिसेम्बरनि आगोल दखलाव थादोंमोन, बेफोर हाखौ जोंहा मोनसे आयेन दङ, फरेस्ट एक्ट 2006 होनना बुङो। बे आयेनाव बिथांमोननो जोङो सार्भे खालामनानै मानसिफोरनि थासारिखौ नायनानै जों बिसोरनो हाखौ होगोन आरो बिनि उनाव गोदानै हाबनायफोरखौ जोङो सायख'नानै जों होखारनायनि बेबस्थाखौ जों डिपार्टमेन्टआ लागोन आरो बे गभर्नमेन्टनिफ्राय सरकारनिफ्राय मोनसे आदेशबो दङ। बेखौनो होनदों दा जिथु माने सलार फेन्सिंनि खोथाखौ एसे आगोल बुंबाय, बेखौथ' नों सुबुंजों बा खालि स्टाफजों हानायाथ' बे सायद'आव गैलिया। बेखौ जोङो एसे गोब्राबावनो लाबाय। ओंखायनो जोङो हागौमानि जेसेबां जों सलार फेन्सिंखौ जों कभार खालामनो हायो, जाहाथे मैदेरा हाग्रायावनो थायो। ओमफ्राय हाग्रायाव जों माखासे मैदेर जाग्रा आदारखौ जों बानायना होनांगोन। माखासे मैदेर जाग्रा दंफां लाइफां फिथाइ बे रोखोमखौ जेरै थाइगिर जायो बिसोरो, जेरै भगेरा जायो, अक्सि जायो, जों बेखौ बानायना बेफोरखौबो जोङो दा होबथागासिनो दं। जे नोजोराव गोलैयो जों बेखौ हमगासिनो दङ। माखासे गारिफोर हमजानानैबो दङ दाबो आरो मानसि हमजानायखौबो जों जेलाव हरनाय दङ, गोबां दङ बेबायदि। दा जुदि सोरबा बेआइनि भाबै बे रोखोम हाबनाय जों मोनोब्ला जों बेखौ हमबोगासिनो दं, दासिमबो जों हमगासिनो दं आरो। दिनै गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायग्रोबाय। दा नोंथांमोना जिथुके बे जोंनि बे समस्याफोरखौ जिथुके खौरां लाखिनानै जिथुके आंखौ बे बुंनायनि खाबु होनायनि थाखाय गिबियावनो आं बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनैनि जोंनि बे जिथु माने मोनब्रै FRC कमिटिजों सावरायनाय जि हानि सोमोन्दै, बेयाव जिथुके जोंनि BTR सुक्तिनि दफायावबो जिथुके जोंनि BTC एरिया बा BTRनि एरियाया बांसिनानो फरेस्ट एरिया, बे एरियायाव थाबोनाय जिखिनि माने हानि जेंना समस्याफोर बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बे BTR दफायावबो माने सोसनखानाय जादोंमोन। आरो बै बेलायाव 2006 मायथाइनि जिथु भारतनि संबिजितआव मोनसे आयेन गोदानै पास खालामना लानाय जादोंमोन। बेनि लेखायै जों दिनै बेयाव हादान जानाय हाजोआरि
माने हाग्रा सेर सेर रायजो जाबोनाय जि फरेस्ट एरियानि रायजोफोरनि जि एफआरसि कमिटिफोरजों जों ज' सावरायलायनानै बिथांमोना बोरै हानि पाट्टाखौ मोननो हायो, बोरै हानि बिगोमा जानो हायो, बेनि सांग्रांथि मेल जों खुंफुंदों। बेयाव मा राहा लायोब्ला मा माने खामानि मावब्ला जों हाखौ मोननो हायो, बेनि थाखाय बिथांमोनखौ जों सांग्रांथि खालामदों। दा बे आं बुंनो नागिरदों जे जोंनि गासैबो बे हानि समस्याफोरखौ मावफुंनो थाखाय, हाखौ मोननो थाखाय जिखिनि लाहार फाहार खामानि मावनांगौ, जिखिनि डकुमेन्टस माने श' खालामनांगौ, बेफोरखौ गासैखौबो फ्राय मावजोबफ्रामनाय जाबाय। खालि जोंहा एसे माने सरकारि हिसाबै जिखिनि नियम दं, जिखिनि स्क्रुटिनि खालामनांगौ दं, बेखौ माने खालामनो थाखाय जोंनि सरकारि बिफानारिफोरजों जों माने सावरायलायनायबो जादों। दा बेखौ जोङो मोननो थाखाय जोंनि जि सरकारि बिफान फरेस्ट एरियानि हाग्रा बिफाननि जिखिनि नियम बायदियै जिखिनि माने मावनांगौ दं, बे हाबाफारिखौ माने सोलिबाय दं होननानै जों बुंनो हायो आरो दिनैनि दिनाव। दा जोङो आयेन मथै जि 2006 मायथाइनि सिगाङाव थाबोनाय 2005 मायथाइनि गेजेराव माने जिखिनि मानसिफोरा हाजो सेफायनानै हाग्रा सेफायनानै रायजो जाबाय, बिथांमोना मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मानो होनबा 2006 मायथाइनि जि मोनसे आयेनाव पास जानाय, बे रोखायै बुंनाय दं जे 2005 माने बेयाव जिखिनि रायजो जाबोनाय सुबुंफोर दं, बिथांमोना मोननो हानायनि बेबस्था जि माने संबिजितआव लिरनाय दं, बेखौ जोङो रोखायै मिथिनो मोन्दों आरो। दा बेयाव माबा मोनसे भुलबगत' डकुमेन्ट्सनि थाखाय सोरनिबा हा पाट्टा मोननांगौआ एसे खिलिमिलि जानानै थालाङोब्ला बिथांमोना बेखौ गावसोरनि होनांगौ जिखिनि डकुमेन्ट्स श' खालामनांगौ, बेखौ माने लाखैयै माने मा भुल जादों, मा गेना गोरोन्थि जादों, बेफोरखौ सुस्राङोब्लानो मोनगोन होननानै जों सानो। बेखायनो बेखिनिखौ मावफिननानै लानो थाखाय जों बिथांमोनखौ हेफाजाब खालामगोन आरो।